बेयो जोबोद लाजिथावथाव। मैया जिथु मोनानि 8था बाजियावहाय जे जोंनि फंबाय सिखना जोहोलाव बिस्मित बिथाङा जे गावनि कनस्ट्राकसन खामानिनि थाखाय थांदोंमोन आरो फैफिननाय समावनो जोंहा सान्थालि गामियाव सान्थालिफ्रा बिथांमोनखौ लाखिनानै जे ओरैबायदि सास्ति खालामनानै बुथारदों, बे जोबोद लाजिथावथाव। आरो बिनि एगेन्स्टआवनो जोङो दिनै नेसनेल हाइवेखौ बन्द' खालामनाय जादों। प्लास जों 24 घन्टानि गेजेराव पुलिस एडमिनिस्ट्रेसनखौ नों रिकुवेस्ट खालामदों, जिहेथु बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांमोनखौ दायनि साजा होनांगौ। जाय बिथांमोना इनभल्भ दं, बिथांमोनखौ फासि होनांगौ। आरो गाबोननि गेजेराव, 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना एरेस्ट खालामाब्ला जोङो सब गाबोननि दिनाव जों सारा बिटिसिखौ बन्द' खालामगोन। बेयाव खुनु कनसिडारेसन गैया। आरो बेयाव बिथांनि जिउमाया जास्टिस मोननांगौ। आरो बिथांनि जि बिथांमोननि जि आखल खालामनाय, जोंखौ थागिबिखौ जोंनि हायावनो जे बिथांमोना बुथारनाय, बे जोबोद लाजिथावथाव। जोङो बे हानि मालिक आरो बेयाव खुनु जायगायै गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंखौ बेफोरबायदि चान्स मोना। आरो बेयाव खुनुदिन बड'लेण्ड फरायसा आफादा, जोंनि बनसुआ खुनुदिन बेयावहाय जों एक्सेप्टेड नङा। ओंखायनो जों भारत आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ जों रिकुवेस्ट खालामदों, जाय बिथांमोना बेयाव इनभल्भ दं, बेयाव खुनु कनसिडारेसन गैया, बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो फासिनि साजा होनांगौ। नोंथांमोननि बुजिनायाव आरो मोनथिनायाव मैया जाथाया माबोरै जाना थांदों? बेवहाय जोङो सानदों माबा मोनसे कनस्पिरेसिबो थानो हागौ। बेवहाय दिनै जोंहा दिनै गोबां एसटि कमिउनिटिसफोरनि जि दाबि खालामनाय आरो 26 इलेकसनावहाय जोंनि आसाम एसेमब्लियावहाय जे माखासे समायसाफोर फैनो हागौ, जे गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि गेजेराव दाङाबाजि खालामनानै राजनितिक मालाब खालामनाय एबा सोरबा जोंनि बिथांमोननि जि मोनसे माखासे षडयन्त्र, बे जाय बिथांमोना जोंनि बर'नि बिरुदि खालामदों, बिथांमोननिबो आखाइ थानो हागौ। जोंहा बेयाव सन्देह दङ। मानो होनोब्ला दिनै थांनाय समावबो बिथांमोननि मानसिफ्रानो रेलवेनि जि बमा बेरनायावबो इनभल्भ दं आरो दिनैबो बिथांमोना जोंनि बर'खौ दिनै बुथारदों। बेवहाय माखासे जों सिन्था खालामदों, बेफोर माखासे षडयन्त्रफोरबो थानो हागौ। बेखायनो जोंनि आसाम सरकार, बिटिसि सरकारा बेयाव नायबिजिरनांगौ। साबेसे जिउ गोमानांनाय आरो साबेसे इन्जुर जानांदों? दा बिथांमोना साथाममोन। साथामाव सासेया जिउ गोमाबाय फंबाया, आरो सानैया जोबोर जोखोम आरो सासेया थागोन ना थाया बेखौ बुंनो हाया। मैया जों मोनानि 9था 10था बाजियाव जों थांदोंमोन। थांनानै जों भिजिट खालामहैदों। बेवहाय जोबोद माने दुखुनांथाव जे सासे जाय थादों, बेबो बिराद सिरियासलि खर'फ्रा बुख्रेब जाजोबनाय, थागोन ना थाया बिराद जोंहा सन्देह दं। आरो सासे फंबाया बेयो थिगैनो दं, बेबो थेवब्लाबो बिथाङा सिरियासलि इल। ओरै जोबोद गाज्रियै बिथांमोना बेखौ आक्रमन खालामदों आरो बेफोरखौ जों मालाबाबो बर' हिसाबै जों गनायनानै लानो हानाय नङा। दा नोंथांमोननि आफादनिफ्राय मा थांखि लानाय जादों? जोङो दिनैहाय नैबे जि दिनै बन्द' खालामदों नेसनेल हाइवे, बेखौ जों अर्गानाइज खालामदों, जाहाथे गासैबो रायजोखौ लानानैनो जाथि हिसाबै जाहाथे साफ्रोमबो जोंनि बर' सुबुङा जोंनि हायाव जों बिखा फोरदाननानै जों थांनानै थानो हायो। बेयाव खुनु कनसिडारेसन गैया। बेयाव सोरबा मानसिया जोंनि हायाव फैनानै जोंखौ गाग्लोबोबा बेयाव जों बर' लाइमोन हिसाबै जों गसंनांगोन। आरो बे जाथाया दिनै नङा, बै समनिफ्रायनो जादों, गाबोनबो जानो हागौ। खिन्थु जोंनि बर'फ्रा दिनै सांग्रां जानांगोन आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा बेखौ जोङो सासे सान्थ्रि गाहाय हिसाबै, सान्थ्रि हिसाबै जोङो दिनै जों होबथानांगोन।